इलेक्ट्रनिक मीडिया प्रिन्ट मीडिया बयनिसिमबो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननिसिम आफादारि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरदों आरो दिनैनि जे प्रेस मिट लानायनि गेजेरजों मैया जेनेखि मोनसे जाथाय जानानै थांदों जे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि आंगो बिसि सेउलि महिलारिया जेब्ला सरलपारानिफ्राय गावनि न' फारसे फैबाय थानाय समाव लामायाव जे माखासे दुस्रिकारिफ्रा माखासे सुथुरफ्रा जे अन्थाइ फैनाय बेबायदि मोनसे जाथाय जादों होननानै मिडियानि गेजेरजों बिटिसिनि जे चिफ हाग्रामा महिलारिनि मानगोनां अनजालि बिसिया जे बाथ्रा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादानो एबसुआनो बे जाथायाव लोब्बा दङ होननानै बेबायदि मोनसे एबसुनि सायावहाय ब्लेम खालामनो नागिरनाय जे बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ लानानैनो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावबं हाउसनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ जों बेवहाय स्पष्ट होनो थाखाय दिनैहाय जोङो दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा बेवहाय जों बेखौनो बुंनो लुबैदों जे बिथाङा बुंदों बेवहाय एबसुआ बेवहाय थोंजोङै बे जाथायखौ खालामदों होननानै, नाथाय जों बेखौनो बुंदों जे बिथांनाव मा प्रमान पत्र दं जे थारैनो अन्थाइ फैमारदों जे एबसुनि मानसिफ्रा होननानै बियो बेवहाय माबा मोनसे फोरमान होनो हानाय बेबायदि बिथाङा फोरमान होनो हायो नामा? जुदि गमामायनो हायोबा बिथाङा आइडेन्टिफाइड खालामनानै दिहुन, जों बिथांखौ बेबायदि बुंदों। आरो गमामायैनो बे जाथायखौ जुदि सोरबा इन्डिभिजुवेल व्यक्तिगत सोरबा सुबुङा जुदि खालाममारदोंब्ला जोङो बेखौनो क'क्राझार पुलिस प्रशासनाव जोंबो दाबि खालामदों जे बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ हमनानै बेखौ आयेनगत भाबै आयेनारि भाबै साजा लानांगौ होननानै जोंबो बेबायदि माने क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय पुलिस प्रशासनखौ जोङो बेबायदि दाबि दैखांदों। आरो आङो बेखौनो खावलायनो लुबैबावदों आरो बाथ्रा बुंनो लुबैदों, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद, जाय आफादा थांनाय जोनोम जाजेननायनि उननिफ्रायनो माने हारियाव गोजोन खौसेथि लाबोनायनि थाखाय अहरह थांनाय समाव गोबां रोखोमनि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों। बिमा माहारिनि सायावहाय बिमा माहारिखौ बेबायदि अन्थाइ खुबैनाय बा माबा मोनसे गाज्रि जाथाय खालामनाय जोंनाव बेबायदि खुनु एबसुनाव बेबायदि एजेन्डा गैया आरो फैबाय थानाय समावबो जोङो एबसु हिसाबै खुनु बेबायदि खामानि मावनाय नङा। आरो आं बेखौनो खावलायगोन जे एबसुनि सायाव एबसुखौ लानानै जानला मेनला बाथ्रा बुंनाय बेफोरबायदिनिफ्राय जेन' जानगाराव थायो आं बेखौ खावलायगोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय 27 जानुवारियावहाय भारत सरकार, आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिपिनि जे मोनब्रै फेक्सननि गेजेरावहाय मोनसे थामथि बर' गोरोबथा गोजोन सुक्ति जानानै थांदों आरो बे गोजोन सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम मोनसे बिफाव लानानै माने बे गोजोन सुक्तिखौ खालामदों। आरो बे गोजोन सुक्तिनि उनावहाय बिटिआर ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि माहारिनि गेजेरावहाय मोनसे गोजोन मोनसे सान्थि परिबेसा फैदों। आरो बे समाव दिनैहाय बेबायदि मोनसे राजनितिक भाबै बा पलिटिकाइज माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै बिटिसि रिजनाव जे माबा मोनसे बेबायदि दुंहाव थासारि खालामनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों माब्लाबाबो लुबैयाखै। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि जानानै माब्रैहाय जोङो गोजोन जौगानायनि थाखाय मोनसे मोजाङै खामानि मावलांनो हायो, बिनि थाखायसो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोङो खामानि मावलांगोन।